खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रिया खाजाबाय। खौरां मोननाय बादिब्ला पाकिस्ताननि आगुनि गाहाय मन्थ्रि इमरान खानखौ मैया मंगलबारखालि इस्लामाबादनि गोजौ बिजिरसालिनि बाहेरायाव हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं आगुनि आमेरिका जुथाइ हादरनि हादरगिरिया गोबां रां जुरिमाना हिसाबै फोनांजाबाय। खौरां मोननाय बादिब्ला मैया आमेरिकानि मोनसे बिजिरगिरि आफादा आगुनि आमेरिका जुथाइ हादरनि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पखौ $5 मिलियन रां जुरिमाना हिसाबै फोनांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला इजिन केरल मुंनि सासे आइजो खौरांगिरिखौ जिनाहारि खालामनायनि दायाव बे खौरांगिरिनि खहा सुफुंनायनि मुङाव बे $5 मिलियन रांखौ फोनांनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं इजराइल हादराव दावहा सोलिगासिनो दं। खौरां मोननाय बादिब्ला मैया मंगलबारखालि फुंनि समाव इजराइलआ गाजायाव थानाय इस्लामिक जिहादफोरनि केम्पआव उरां जाहाजनि हेफाजाबजों बमा गारदों। बे बमाया बेरफ्रुनायनि जाउनाव 12 जन सुबुंफोरा जिउ गारनांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे थैनायफोरनि गेजेराव आइजोफोर आरो गथ' उन्दैफोरबो दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं क'क्राझार पुलिस हान्जाया सासे साब इन्सपेक्टरखौ हमदों। खौरां मोननाय बादिब्ला मैया मंगलबारखालि सासे एसआइ एबा साब इन्सपेक्टरखौ क'क्राझार पुलिस हान्जाया दरं जिल्लानिफ्राय हमनो मोन्दों। हमजानाय साब इन्सपेक्टरनि मुंखौ निथय रय आरो बियो सिपाझार पुलिस थानायाव एसआइनि साख्रि मावदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे एसआइ निथय रयआ सासे सिख्लाखौ हाबा लानो होननानै गोबां बार जिनाहारि खालामबोदोंमोन, नाथाय उनाव ब्लेकमेल खालामदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे दायनि थाखाय जिनाहारि खालामजानाय सिख्लाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फकिराग्राम थानायाव केस होदोंमोन आरो मैया दायनिगिरिखौ दरं जिल्लानिफ्राय हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं मैया मंगलबारखालि मोनाबिलिनि समाव बिटिआर सरकारा मणिपुराव जानाय हारियारि दाङाबाजि जानायखौ थाबैनो गोजोन थासारि फैफिनदों होननानै बिटिसिनि सेक्रेटारियेट मावखुलिनि लांगोनायाव ममबाथि फोजोंनानै इसोरनियाव आर'ज गाबदों होनना मिथिनो मोननाय जादों। दथि रादाबाव दं बर' हारिनि दुखुनि खौरां। मिथिनो मोननाय बादिब्ला बर'नि गेजेराव सासे आखा फाखा सेरजा दामगिरिया बे बुहुमाव गैलिया। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सेरजा दामगिरिनि मुङा राजेश्वर ब्रह्म आरो बिथाङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा बाथाबारि गामिनिमोन। बिथाङा गोबाव सम मोनसे गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दंमोन आरो मैया मंगलबारखालि बेलासिनि 1 बाजियाव बे बुहुमखौ नागारलांबाय। बिथांनि जिउ गोमानायखौ खोनानानै दुलाराय बर' हारिमु आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांखौ बर'नि सेरजानि राजा हिसाबैबो मिथियो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि जै।